रुको जरा सबर करो अभी मजा आएगा ना भिड़ो नहीं मजा आया स' लोगोफोर जोंनि बिटिआरआवबो लोगोफोर माने फरेन कान्ट्रि जानो थांगासिनो नामा अपेन भिडिअ नुनाय हौवा हिन्जावनि भिडिअ खालामनाय आगारनाय माने फरेन कान्ट्रिखौ लाबोगासिनो नामा लोगोफोर इसोर मा खोथायनि लोगो बै हौवा आरो हिन्जावा लोगोफोर गावखौनो गाव मा खोथायनो मा आइडेन्टिटि खोथिनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै गोसोआव मा बेरखांदों लोगोफोर माबायदि इदिनो जानांगोन नामा मा बेरखांदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।